नोगोर गिदिर पाइप वेलनि फेट बे वेल नांगोना गोथां वेल बेफोरनि पाइप आरोना बेवहाय दोनदों किमान पैसे mas? Hello पैसे हा? hello पैसे अच्छा गेजेर खन्दआव फैनानै बेवहाय ना सारनाय नायदों मोनदों होननानै बुंदों नाखौ बेवहाय बेरायनो फैनायावहाय सो गाइस फाइनाली आं मोनफैबाय दालाङानो सेस बाय बाय फिसा दं माथो दालाङा आं दिनै नाखाथियाव फैदों लोगोफोर बेरायनो गाखोनो नागिरदों हाजोआव बेसेबांसिम गोजौ गाखोनो हायो बेखौ नायगोन बै हरनाय अन्थाइ गोजौनिया बेयाव बेसेबांहाय गाखोनो थांनो नागिरदों हागोन ना हायाथाय मानसिफोरा गाखोयो माथो बेसेबांसिम गोजौ गाखोनो हायो नाजागोन नोंथांमोनाबो फैनो हागोन बेयो बङाइगावआव गोग्लैयो जास्ट नेटआव NAKKATI ओमफ्राय स्पेस होनानै HILLS नाकाटि हिल्स होनाबानो जाबाय बे स्कुल जाबाय अंगनाबादि दालाङा बेवहाय बायनानै होबाय बाइकखौ नङाबा लाबोनो हागौमोन इसेबांसिमा बाब बिराद गरम दै खिन्थु टाइमा खैथा जाखो 2टा जाबाय ओरैनो 2 घन्टा होमबा 4टासिम जों बे गोजौआव थाहैनो हागोन आरो फैनाय बाब होमबाथ' गोबां मोनागोन नामा बेजों थाबायनांबाय आङो बैजों माबानांलाय बैथिं Oh my god गाखोनो हाथारगोन जानो जों बै गोजौआव बे गोजौआव गाखोनो हाथारगोन जानो नाकाटि हिल्स गाखोनो नागिरदों ओरैबायदि गोलोमबाय केमेरा गोजौ लादों बेयावहाय आरो ओरैबायदि गोलोमबायना बाप रे बाप ओरैबायदि एखेबारे हाजो गाखोफैदों आङो नाकाटि हिल्स होनना बुंनायाव नोगोर आयु नोगोद दानो मेंबाय नै जों हाजोनि गुदियावसो दङ जोङो हा 12टा wow so how are you good nah I think I can't talk right now because if I will talk loudly then maybe I will too much tired more than what it's normal right okay listen careful and climb up careful and send me the picture okay bye take care bye guys oh my god बिराद गोजौ गाखोबाय आङो दासिमबो जिरायाखै आङो मिथिबायना जाग्रा लाखादों लानायालाय नोगोद बुरजा हाय गाइस नै मोनथारबाय इसिबां गोजौसिम सोरबाफोर फैफेरदोंबा बे सिनारिखौ सिनायगोन बायदि मोनदां oh my god नै बेयाव मोजां साबधान थाबाय दै मानसिफ्रा इयुनाव जुदि फैयोब्ला आं खारखोनोसो हाबावबाय hey मासि मोजां गाखोदोंलै आंलाय माउन्ट एभारेस्टआव गाखोनो हामारगोन बायदि मोनदां फार्स्ट टाइम जुदि हाजो गाखोनायाव बिदि गाखोनो हादोंब्ला होमब्ला माथो मेङोबो जुदि मालाबाफोर हाजो गाखोबा थैनोबो आथिंबो दारुमाय होना ला
कन्ट्रल खालामनो हानाय नङा आरो गोलैलांगोनबो मानसिया दिनै आं मोनथिनो मोन्दों बाट आङो गावखौनो गाव स्ट्रं खालामना लादों आंबो बिदिनो मोन्दों बाट अब्लाबो आं गावखौनो गाव स्ट्रं खालामना लादों आरो हाजोआव मालाबाबो हाखु दाखु दागाखो जेरै आं गाखोदों जिन्दैआवबो दागाखो बिदि हाखु दाखु बांद्राय मोनथारसिगोन दाबाखौनो मोनथ'वाखै मोनहैसिन होनबाय थादों जय प्रभु आनान गसाइ सोरगोआव थानाय अबंलावरि दिनैनि दिनखौ मोजां थांथों लासै लासै थाबायनो गोनां जाबाय आं दायो बै सिबांसिम आङो एसे स्पिडै थाबायनो सानदों बाट आंनि आथिङा खामानि होआखै मानो होनबा बिराद मेंदों सानदोंमोन आं बिराद स्पिडै थाबायगोन होननानै बाट हाया नोंथांमोनाबो माब्लाबाबो दुगा दादेखाय बेफोरनि बेलायाव सोरनिबा ससमा गावस्राना थांबाय गोलैनानै दुगाजों खायसे मानसिफोरा बुंनो हागौ बाट दा फोथाय प्रेक्टिकेलि नों जेब्ला गाखोगोन अब्लानो मोनथिगोन बै जेराव दै बाज्रुम खोनादों एसे दै बाज्रुम दं खोमादां बै जेराव दुगैनांगोन बेयावहाय स' गाइस दा आङो नाकाटि हिल्सनि गेजेर ससेयाव मोनफैनाय बायदि जाबाय बांद्राय मेंद्रायबाय आङो ओंखायनो दसे जिरायबाय अ माय गड मानसिफोर गोबां बाइक्स नुदोंमोन आं बेयावहाय सासेबो मानसि लोगो मोनाखै बै गेजेर ससेयाव दाबा दं होनना बुंदों नायनि मा जायो आं बेयावहाय नै केमेराबो सेट खालामना लाखादों गोजौआवहाय थांनायाव जेनेबा खेबबाय थानो बोरैबा मोनो आरो बिनि उनाव लोंग्राबो लाफादों आङो नै बेफोरबायदि फार्स्ट टाइम आं बेबायदि जिन्दगियाव हाजो गाखोनो थांगासिनो दङ बेनो जाबाय नाकाटि हिल्स गोजौथारखौ आरोना बाट गेजेरनि बांद्राय एसे मिडियामफोरखौ जायखौ हायो बेफोरबायदिखौ आं गाखोबाय गाखोनायालाय बाट फार्स्ट टाइम जिउआवहाय नाकाटि हिल्स आरो जिउ थायोब्ला माउन्ट एभारेस्टबो गाखोनो सानगोन नायनि फिउचाराव बेसेबांसिम गाखोबाय आङो दायो फै बिनिफ्राय गोजौआव थांनो हानाय नंला एकदमबारे गोजौआवहाय बाब बिसिबां फैनानै बिराद मेंसोगारो बे दसे दंबावो बेल'सै ओमफ्राय दै मोजां गैला लोंजोब्बाय नारें खाजिबो जाबाय नै एकदमबारे नारें खाजि जाबाय बिराद दसे जाबाय सिखाबो लाबोदों सिखाबो लाबोखादों
आंजों सासे लोगो दङ बे सासे लोगोआ भिडिअ ओंखारा जाहैदों भिडिअ नुजाया जाहैदों ओमफ्राय आं ओंखायनो आं हारसिं दा खेबदों गाइस नोंथांमोनाबो बेरायोब्ला बेफोरबायदि प्रिफार खालामना बाट दैखौ खिन्थु बिराद बुरजा लाना थांफा दै बिराद दै गाङो आरो दैया थोआ जालायलायो हाजोनि दैखौथ' नोङो लोंनो हाखानाय नंखाया नालाय बेनिखायनो बेयावनो थानानै जोब्बाय आंनिया बाट एबार नेक्स्टआवहाय गोजौथाराव थांगोन मानो होनबा जों गोबां लेट फैदों बेयावनो थायो नालाय खाथियावनो जों बेयावहाय 1:30टासोआव सौफैदों खोमा 1:30टासोआवहाय ओमफ्राय बिनि गेजेराव बैनिफ्राय थाबायबोयै 2टा जादों खोमा 2टानिफ्राय बेसेबां 1 घन्टासो बेसेबांसिम जाफैदों 1 घन्टा बा 40 1 घन्टाखौनो हमना ला 50 मिनिट 1 घन्टा बिदियावनो हमना ला आरो नायासै टाइमखौ इसेबां बाट 2टायाव जों गाखोदोंमोन आरो ना ओमफ्राय दायो बेयावहाय जाबाय लोंबाय दैफोर ओमफ्राय कल्ड्रिंक दंबावो बेखौ दोनदों दै गांबाथाय दा लामायाव थांनायाव गांबाथाय लोंनो थाखाय नोगोर गिदिर खांखाया गाहायाव ओरै गोथौहाय सिङावहाय एखेबारे Rồi, đây này. So guys, आङो दुगैबाय लंपेन्टआ गिसि जाजोब्बाय बा जुथाखौ फैयाखै लंपेन्ट गाननानै ग्लेब ग्लेब नुसिगोन दायो रुमथिं थांबाथाय अके गोबां जाबाय नाय सिखा नै एकदमबारे बायदिसिना अ माय गड बेफोरखौ साफा खालामनानै दोननांगोन जानाय नङा जोब्बाय बेखौ खाथेनोसै So guys दायो थांफिननाय लाहार फाहार जाबाय थांफिनसै दायो 5टा जाबाय बिराद मोनाबायानो बाट थांफिननांगौ दायो थ' दायो थांफिननोसै गस्ला फोरानदोंमोन आं बेयावहाय नै
स' दायो टाइमा 5:15 जाबाय दा बे भिडिअ स्क्रिनाव थानाय बे 5:15नि दायो थांफिननो नागिरबाय जों रिटार्न जाबाय हाय गाइस दिनै नाकाटी हिल्सआव गाखोबाय फार्स्ट टाइम जिउआव आं बेबायदि हाजो गाखोफेरदों आरो गोबां मोजां मोनदों दुगैबायबो आरो जिउआवहाय फार्स्ट टाइम बेबायदि हाजो गाखोनानै आथिं आखाइ सब दुरबल एखेबारे हागोन बायदि मोनथारो बिराद फार्स्ट टाइमाव जि स्पिडै गाखोदोंमोन उनावहाय जि मेङो आरो गोबां दै लोंबाय आरो दैखौ माब्लाबाबो लायालासिनो दाथां हाजो गाखोबाथाय बै बे गोजौसिम थांनो नागिरदोंमोन आं खोन्थानि नोंथांमोननो बै बे गोजौआ ओइ बियो बेसेबां थांनो सानदोंमोन बाट बै बे हाजो गोजौथारा इयो बेसेबां थांनो सानदोंमोन बैयावहाय बाट बेयाव थांनो हादिया दिनै उनावहाय फिउचाराव थांनोसै बेयावहाय मा फिउचाराव माने मा जायो बेसेबां टाइम लाबावो थांनाया स' ओमफ्राय दायो जों बेसेबांसिमल' गाखोनो हाबाय आरो ना बेसेबां बैयावहाय दै बाज्रुम फिसा फिसा दङ बेयाव दुगैबाय आरो बेयावनो जाबाय नारें खागिजिबो जाबाय आरो बिनि गेजेरावहाय खोब इन्टारेस्ट आरो इन्जय खालामबाय बेयावहाय खांख्राइबो हमबाय आरो दोनबोफिनबाय नाथुरबो हमबाय आरो दोनबोफिनबाय बिदिनोसै इन्जय दिनैनि टाइमखौ बेबायदि नाकाटी हिल्सआव थांबाय बाट बेनोसै आरो मोजां सिनारि लानो हाला दिनैनि दिनाव मानो होनबा एफा गोबाव फैनायानो जोंना बिराद गोरोन्थिखा माने जोङो 2टासोआवसो बेयाव गाखोदों बै हाजो खाथियावहाय ओमफ्राय जोंनि प्लानिंआ 12टासोआव जादोंमोन आरो बिनि गेजेराव फैयै फैनानै जायखिजाया 1:30सो जाबाय आरो बिनि गेजेराव बै हाजो खाथिसिम सफैबाय बेयाव 2टासो हमना लाबाय 2टासोनिफ्राय बेयाव गाखोबाय खमावबो जोङो 3टासोआव बेयाव मोनफैदों आरो ओमफ्राय बिनाव गोजौ गाखोबाय आरो फैफिननो बिराद प्रब्लेम जागोन बिराद गोजौथारना बियो बिनि थाखायनो बेयाव थाबाय आरो जोङो खार'खान्दायनि बिबारबो दं माथो नै बेहाय हर थाजागोन ना थाजायाथाय थाजागोन बायदि मोनदों आं अब्लाबो गिनो गोनां स' मोनबाय ओइ नै मोनथारबाय सिगुन बारि स' फाइनालि हायेनाव सफैबाय हाजोनिफ्राय जों हायेनाव सफैफिनबाय समान हाखौ बुङो हायेन स' जों हायेनाव सफैफिनबाय ओइ बे हाजोनिफ्राय जों गेजेर खन्द'आवनो जोङो थानानै इन्जय खालामनो गोनां जाबाय बिदिनो इन्जय माने दुगैनाय ओमफ्राय जानाय लोंनाय बिदिनो ओमफ्राय बार जानाय फ्रि एखेबारे थान्दा बेबायदिनो ओमफ्राय जोंनि फैनायानो गोबां माने लेट जाखादों आरोना बेनि थाखायनो इसेबां गोजौ जों थांनो हायासै मोनागोनबो नालाय स' ओंखायनो नेक्स्टआव एबार खिन्थु बिराद प्रिपेयार खालामजाना फैगोन आरोना जिन्दगियाव फार्स्ट टाइम नालाय बेफोरबायदि गाखोनाया हाजोआव बिनि थाखायनो माखासे गोबां सर्ट जाबाय आरो थेंक इउ स' माच गाइस